बिराद गोबाव जाबायमोनलै भिडिअ लाबोया हाब नै नायजाला दै लोमनानै दंजोबथारसै नै बिदि बाख्ला होनानैसो थाबायगासिनो दं दे मोजाङै उफाय गैया नै गारि हानाया सानबा 6 दिनसो जाबाय बाहेरायावनो ओंखारथारासै नै बेसेबांबा गोथौ इथा जाबनानैसो थाबायनांगासिनो अखा हानायानो बिराद गोबाव जाबायना जेरावबो थांनाय जायासै आरो आंना एगजामबो सोलिगासिनो दं थ' गारि गिदिर लाबाथाय बिदिनो जाबाय गुदु मारै बिदि लांबावो नोङो बिदि लांखानांसिगोन नों ओंखारनो हागोनलै ब्र नङालै आं बेखौ लाबोनो नागिरदों दे लांथार दे मोनहैनांगोन दे नारखो नारखोसो बेखौ ओरै बोनांगौमोनलै दे बोनांगौ दे उनाव बोलोदों ना दे दा जों बे मादैनि दखानाव परथा जाग्रोना फैबाय ओंखाम ओंख्रिया जालामोन ना दा परथा जानानै थांग्रोसै जानानै लाग्रोसै बेनि उनाव जों एसे नायनोसै आरोना जायगाफोरखौ ओरै थांगोन जों फ्लाइअभार साइडथिं थांसै ओमफ्राय ओरै गौरांथिं थांसै नै ब्रमोनाबो फैबायमोननो नै रुवाथिनि न'आव थांसिगोन बेना बर' मेजर लादोंना बियो ओंखायनो बेना एगजामा सिगां जोबग्रोबाय जोंनासो मोनसे दंबावो बेना एगजाम जोबग्रोनायखाय फुरा बिन्दास आरोना बियो न'आव थांसै मालाय नै लाउड राइडारा दा जानानै लाग्रोसै आरोना ओमफ्राय बिनि उनाव डाइरेक्ट थांसै परथा जानानै लाग्रोसै नै अखा हानायाव बिदि जानो लुगैयोलै बिराद गोथाव जानो लुगैयो अखा हाबाथाय मा जानो मा मानो मोनलाय लाङो गोथाव ना र' जाना हो दाथ' न'आव थांनानै गोथाव मोनजासिगोनलै जोंहासो दाउ बेदर जाग्रोसै गाइस परथा जानायाथ' जाखांबायलै दाना फैसा होनायावसो जानोसैलाय मारै बाखि फिसा जाखांबायलै आंना बैसो बै फिसासायासो बैयो टाउनाव थाफैनानै बिराद गरिब जाबायलै आंना लास्ट फिक्स दंमोनलै बबे मोनसेयामोनथाय अबाय थाखो ना सोरबा लांजोब्बाय नामा ओहो बे आलदा बिदिसोथ' नैबेसो नै बेहायनो 70 थाखा जाखाबाय बिराद बुरजा जाबायलै आरो दाना बेसेबां जाखो 60 जाबायना 60 एसे उनावसो होनो हागोनलै मादै मा फानखोब्रा दखानाव बेरेमोदै दं आसार दं आसारा नैबे मानि जलफिनि ना बेयो जलफिनि थाइजौनि बैग्रिनि दंजोबो लांनांगोनलै मोनसे बिदिजोंबो ओंखाम जानो हायोथ' अखा हानायफ्राव आसारानो ब्र लानोबा लांथ'लां मोजां दं आरो नै बेरेमोदै बेबो न'निफ्राय लाबोनाय खोमा ना न'नि बानायनाय मोजांलै बेयो मुलिसो नालाय बिसोरो बारा दाम नङा 300ल' आसारखौनो आंबो मोनसे लांफैगोन मादै खोनाबाय लांफैदो मोननैसो आं माबानिखौसो मोजां मोनो जलफिनिखौ दाथ' मा जा दैबानासो बेरायनो नागिरदों बाखि दोननांलायबाय नै गाइस आंनि मोनसे खावलायनाय आरोना नैबे मानास हटेलाव आंना बाखि दं आरोना बेखौ सोरबा होना होफै अननानै आंनि मोनसे गुरैयै खावलाय आरोना बिराद गरिब जाबाय टाउनाव थाफैनानै माने ओंखारबानो फैसा जायोना टाउनाव थाबाथाय उफाय गैया दं लांसै गय जायो नामा गय खावदो दे मादै गय जानानै थांसैलै खुगा मारैबा मोनो गय जानानै थांसै खुगाखौ एसे गोदै मोनोना परथा जाबाबो आरो गय जाग्रा मानसि नै जाफै दं फ्लिपनावलाय फ्लिपनावलाय 300 लायदां माने आङो ओमफ्राय दा ओरै बेरायनो थांसै आरोना जों ओरै फ्लाइअभार साइडथिं थांसै
नायलाबायसै बिराद गोबाव जाबायमोन आरो ना क'क्राझाराव थाबाबो क'क्राझारखौनो गिदिङैया सप्तानैसो जाबायमोन खोमा आं भिडिअबो लाबोआखैमोन ना ओंखायनो दिनै भिडिअ बानायथावथाव थांनो होननानै ओंखारबाय आरो ना जों फैदो फैदो ब्र' थांसै ओरै बिसालदों पुलिसबोल' थानो नाङा हेलमेटफ्रानो सिला जोबनासो दंजोबो मुसिजोब्बाय खम जाला Kaya. Abdu. Thao chữ khăn chơi thao thao. Ơi. Sir. Sabah. Sao mình? Thao chữ nó là khăn chơi. Vì nó có ra bài ná thao ở trong là kia mình chả. Được gì nữa? Để rút đột. Cô cho này đấy, rút đột để. Only you can do that. Để rút đột cho nó xuống lại. Đâu ra đâu? Aduh apa? Kecil boy. Mana mau udah suwe dah binu aman. Kenapa bisa? Muzau nunggu aja binu aman. Di situ saya kira lagi baru kita binu aman. Nih di mana nala mana itu sah? Bukan. Di sini pelai batu nanti. Baik nang kan deh. Apa tu sorry kalau binu balik so. Tuh, hang baru. Dah hari apa? Ada dah thay sih dah hari le. Dah kan le dah. Dah dah ke. Lama ya ke. Người ta sẽ lừa mình được luôn không? Xem nào. Ủa nó đi đột. Mini này đi đột bên này. Đừng vào có rồi đâu lại. Mà là hư guys. Đi mà lần nào vậy? Đâu? Alo. Đi bơi. Bơi. Ôi đằng như thế nào? Thôi à? Apa? Mana baru lembut dulu nih berada. Khususnya di lidung pun karena biar aku lembut anak kasih tu ke apa? Kami dah show, kamu selalu apa pun saya anak exam pun tak. Khususnya ini dari apa sih ada. Nanti apply berapa sih nak kerja? Semua kamu boleh apply berapa dia ke? Kau jangan nak biar kita sampai nak kas mana deh. Anggur ini macam kau jadi apa? Jadi nak apply berapa salah kasih. Long ride đó là bike salah grabin je guys. Long ride đó ni ada salah grab pro ni bila. Kau nak apa? Lương dưới này vẫn về trên này đã dễ bảo vệ sự. Saya bara lima ada dia. Lương mua mơn, ran dễ vậy. Ran na. Mana na hai apa bala tu na. Tu phang. Cứ dễ vậy. Kalamia ke usah mana? Itu saus biar zang mai men. Dengan rebahan apa dan siun. Mana practice gaya mana kudu naik relay kasih berkawan ya udah. Kerana lebar try exam sepadai. Berani video lapar dan siang. Lebar semua bahan je. Ni. Ayo, cuma yang ini. Nice view. Nice
नालाय जोमैया आइफननि खावसे हाजोआव नाङाखै अखा हानायखाय जोमैया ओरै हाजोनि थिखिनियाव दंजोबो आरोना अखा हानायखाय जोमैया ओरै हाजो थिखिनियाव दंजोबो बरियानो नुहुरनायसो नंला नै ग'प्र'आव मबाइलनि केमेराजोंबा नुहुरगोन बेखौ नै बिग बयफोर फैबाय जोंना नै बे ब्र'खौ लोगो मोनबाय जोंहा दिनै नै ब्र'आ नै ग्राफिक्स लागायबाय मालाय बाइकआव फ्लाइअभारावबो नै दैया लोमजोबना दं आरोना दुब्लिफोरा ओरै फ्लाइअभार साइडजों बारा दैबाना जाया आरोना माने बिथिं एसे गोजौना हाफोरा ओमफ्राय जोंनि ओरै साइडआवल'सो गोदौ गोदौ दैयाबो जेरावबो थांनो जायगा गैलाना ओरै दहला दहला जायगायाव न' लुजोब्बाय बिल्डिं गोजौ गोजौ थिखोजोब्बायना ओंखायनो बे जोंनि गाहाय गाहाय जों दाम खम खमनि रुमाव थायोना ओमफ्राय बिदियाव लोमजोबो आरोना जोंना बिराद प्रब्लेम रुमावल' हाबनो बाखिसै आरोना फुरा सिथ्लायानो लोमजोबो थायो ओमफ्राय आं सिगां थानाय बे पिजिआवथ' बे आलायारन होननाय पिजि दं आरोना आं सिगां थानाया बेहायथ' सौखिसिमफोर माने हाजोबो आरोना दैया ओरैबायदि खस्थ' दा आंनि फंबायफोर थायो बाहायबो माथो होनबावनो आरोना अखा हाबाबो खस्थ' जायो आरोना बिरादनो जायफोरहा बिल्डिं बायदिसिना गैया हा गोजौ गैया बेबायदियाव बै हाजोखौ नुनानै गोसोआ मोजां मोनदोंना खिन्थु फ्लाइअभारावनो फैनो बायोलै बे मानसिया क'क्राझारनि मिथिबायना खिन्थु फ्लाइअभारथिं लिंबोनो हाया बेखौ ओरैबायदि मानि थाखाय बायोथाय गाव गोसोआव दं आरोना बेहा दिनैबो खुलुमनासो लिंना लाबोनांगौ नै ब्र'आ खिन्थु फैनो लुगैयो मथा जाहोलायनासो लाबोनांगौ नै ब्र'आ खिन्थु बेलासियाव बार जानो लुगैयो आरोना बेहा एसे इभिनिंआव ओंखारनो लुगैनाय बेहा आखुथाय दङ नै ब्र'आ आरो गैया बिदियाव बेना लं राइडआवसो मजा दङ बेना हाजोआव थांनाय मानाय होमबा जों आलासि थांबावसै नामा बैथिं र' बेयाव मोननैसो फट' खेबजासै आरोना आं बावखुंग्रिजों इन्सटाग्रामाव होगोन आङो ओमफ्राय कमिउनिटि पस्टआव होगोन आरोना बे फट'खौ हाफपेन्टसो गानना फैदोंलै आङो नै फट'आबो मोजां ओंखारनाय नंला हाफसो लानांसिगोन फट'खौनो बिराद मोजां मोननाय दा नै जोङो फ्लाइअभारनिफ्राय थांफिनसै आरोना फ्लाइअभारावबो दसे थाफैबाय जोङो दा अखा हानायखाय रावबो फैला फ्लाइअभाराव आरो एग्जामबो दंना अखा हाबाय थानायखाय फैयाखै मानसिफ्रा नङाबा बिराद मानसि जासिगौ दा थांफिनसै नै र' खिन्थु दिनैनि भिउआ ओरैबायदि बरियामोन आरोना फ्लाइअभारनि भिउआ बिराद मोजांमोन गाग्राया मारै जाखो ब्र' ए लंजोबसो माथो हेल' जोंना दिप बयमोन दंमोन नै हेल' बाय दैफ्रा नै बिराद लोमसावलाजोबनानै दङ आरो बे मेन गौरां दैखौ दा दसे थानानै नुगासिनो नोंथांमोना र' नाय माबायदि जाखो ओरैबायदि गिदिर देरो आरोना माने बे दैया सेरमांगानिफ्रायसो फैयोना हरै हाजोनिफ्रायसो फैयोना बे गौरां दैयाबो बिराद देरबोयो आरोना गिदिर जानानै दंलै नै गौराङा मा लायनो हनै नङाबा बन्द जानानै दङ दे लाखिथ'बायनो नासो हमलागासिनो हनै गुबुंलेल'खा गौराङा बिराद गिदिर देरनानै दङ दा दैबानाजों
खोस्लि बानाल' गोजाव होखायो हनै आरो नोंसिनि लावथियाथ' माबायदि जानानै दं ब्र' नोंथ' थांनानै नुहैसिगोन थ'दो नायनोबा एगजाम उनाव बोरै थांबावोब्रा एगजाम गैयाबा लावथिखौबो नायनो हागौमोन आरोना जों देखायनो हागौमोन लावथियाबो ओरैबायदि गिदिर जायो माने बिसोर गासिबो ओरै हाजो खर'निफ्राय बोहैबोजोबो ना दैया बिराद गिदिर देरबोयो नैबे सेरमांगायाबो बिराद दैबाना खालामो नैबे गौरां दैया ओरै बनरगाव साइडजों बिराद दैबाना खालामो र' नों नुफेराखैमोन होनदों नामा दैबानाखौ ब्र'आ जेबो नुफेरालै बे बारा ओंखारलाबायाना मैया बांसिन मोनदों बैलाय मैया बांसिन मोनदों बैलाय बेयाव दाग दंलाय ना गोथां गोथां दै नांनाय रेस्टुरेन्टआ बन्द'सो दाना बेयो एडभेन्सार बयस बिसोर एडभेन्सारल' मोजां मोनो आरोना बाव आगानसैलाय दिनैनि भिडिअआ बिदिनो सिम्पोल भिडिअ जाबाय आरोना गाइस माने आङो भिडिअ लाबोया गोबाव जाबायमोन ना ओंखायनो मा खालामनानै थानो रुमावबो बरिं थाबाय थानाय जायोना अखा हानाय बोथोर मबाइल नायनानै थाबाय थानाय जायो गेम गेलेबाय थानाय जायो ओमफ्राय ओंखायनो आं ओरैनो दसे ओंखारनानै ओरैनो लोगोफ्राबो नै बेरायनो गोसो जाबायना ओंखायनो आंबो भिडिअ बानायनोसै होननानै ओंखारबाय आरोना एगजाम जोब्बाथाय जोंना लं राइड दं आरोना नै जोंना नैबे एडभेन्सार ओमफ्राय नैबे एडभेन्सार ओमफ्राय मोनसे दंबावो आरोना बे बिसोर मा बाइक लांगोनथाय ओमफ्राय जों थांगोन आरोना लं राइडआवहाय नोंथांमोनहा उनाव मिन्थिगोन आं दिनै खिथाथ'ला जों बबे जायगायाव थांगोन माने जोंबो फुरा एक्साइटेड आरोना माने बेसेबांबा गोबावनि उनाव लं राइडआव थांगोन आरो आंना नैबे हिमालयानाबो फार्स्ट टाइम थांगोन आरोना आं बेखौ लं राइडआव थांनो मानि थाखायसो बायदोंमोन आरोना बे बाइकखौ गाइस आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय आरोना गारिजों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालाम ओमफ्राय इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरोना आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय था नोंथांमोननि अननायावसो आंबो भिडिअ बानायनो माने माबा मोनो ना मटिभेसन मोनो ओंखायनो आंनि भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामबाय था आरोना गाइस थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना गाइस बाय बाय